खुलुमबाय मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि जिउ भगवान महर लासिनाबो दामगो इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सिनायना मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो सिखारनानै लगे लगे बग्रा बग्रि एसे गान्दु खबार खबेर सुस्रांनानै मोखां सुनानै इन्ट्र'खौ मारनानै लाबाय आरोना जेबो सिनो पाउडार लागायथ'वाखै ओंखायनो मानसिया लान्दा फादाङैनो दङ जेखियानो जादोला अननानै सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फुंनिफ्रायनो माने एसे बोलो होदों आङो मा मा लानो हायो मा मा लानो हायाथ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्ड जों मा मा शेयार खालामलांनो हायो जुनारफोर बिराद ज' थाबायना आलासि बिथांमोना दिनै थांस्रांसिगोन आरोना एसेयैनो जोंबो लरायनांसिगोन उफाय गैला स्कुलाथ' बयनाबो खुलिनोसैयानो जों थाहैबाय बिसिनाव 6 दिन ना 7 दिनानो थाहैदों आरो बिसोर थाफैबाय जोंनाव 6 दिन ना 7 दिन सप्तासे आरोना बा एबारनि गरम बन्द'आ खुनु बाहेरायाव गैया जेबो गैया न'निजों न'नि मजा आरोना उफाय गैया सोरनाफोरथ' हुलुस थुलुस जालायलायगासिनो दङ ओंखारनोसो थफ्ला थफ्लि सुलागासिनो दङ आरोना मालाय कार दं नालाय बिसिना माने जि जोमफोराबो एकदम डाबल बजाय लानानै फैनो हायो आरोना माने अखा हाबा नांगौ बिदिबो सानखाना लाबोनो हायो सान्दुं दुंबा गोलोमफ्रुबा नांबाय थागौ बिदिबो सानखानो हायो ओमफ्राय जोंना गैया नालाय थफ्ला मोनसे लानानै माने लिमिटनि थांनांगौ जायो आरोना एकदम उफाय गैया साखा खब्रै गैया नालाय खब्बा नालाय जोंना उफाय गैया सोरनाफोरना हुलुस थुलुस माइरं गोदान बाल जानाय हैनो नायदों जायगा जाला आरो बाबा नोंसो सालायनोसै नामा खनसे गाखोखाबाय दे गाखोखादो दे हनै आदायासो गाखोनोसैनो नोंनि नालाय आंखौ आयै गथ'आ फैफिन दे स्कुल बन्द' जाबा उफाय गैया गामि माबा गारिया नै बिसिनावसो दोनफैनांदों आरोना बिहामजो मोननावसो ना हेना बिहामजो मोननावसो दोनफैदों आरो सरगुदियाव न'नि मानसिखा हुलुस थुलुस बाबा ओंखारदो सना जि थाबाय एबार आयु जों थांबाय जों थांबाय सप्तासे बिसोर थाबाय सप्तासे गुलु गुलु आंबायाबो फिदि आंबाय गासिबो थांजोब्बाय हान्दाय फिदि मालाबा फैदो दे बाबा आरो फैदो नारना हरदो दे एसे नारना हरदो दे इये बाय बाय आयै आं फिसाया आबो थांनाय गाबनो ओंखारदों आयै आबो थांनाय गाबनो ओंखारदों ओरैनोबा बुलायो नांलायो खिन्थु गोसोआव गाज्रि मोनथारबाय आरो ना आमाया थाइबेसे रांखौ नायनो आङो बवा मालाय दाख्लैबो लाना फैदों आरो लाबावबाय मेथाइ जागोन दे लायो दे ओमफ्राय मेथाइ जागोन नों बेना टुटाबाबो 50सो बेना नङा आब'नि बादिना लांदां एबार बग्रा बग्रि सुनानै गालांखाबाय मालायनि हुलुस थुलुसनो थ' थुदो दङ फै जेने थेनेसो बुरजाया जायसो नङाबाथ' आसानाथ' नागिरगोन बिसिनायाव गदों खोमाथ' खेबसेनो ओमफ्राय फैनानै आं अट' सिबस्रां फैबाय ओमफ्राय आलासि गोजाननि थांनाय नालाय माबाखौ न'फोर बिथोरखौ सुला आरोना ओमफ्राय सानैखौल' नैबे लाल साहा गोलनाय मा गोलनाय दंमोन नालाय बेखौल' एसे मानजिबाय ओमफ्राय फिसाजो आंना खामानि मावनो रोंबाय आं हाला हनै मालाबानो मालाय दहाय बिमानो लोंलांनाय लाल साहा फुदुंनाय बासनखौ सुनानै फैबायानो बाब ओमफ्राय आं दहाय लोङाखैमोन नालाय आयै सना रोंथारबाय मा नोङो नों मानजिदों दङ बिस्कुट दङ गाइखेर गोदि दंमोन बेखौनो नै साहा फुदुंबाय आङो नों मानजिदों मा गैलाहाय भगबानासो मिथिगोन नैबेयावबो दालाफासे खोलाय दं नालाय बेखौ बिजौखौ एसे सुफ्लाबाय सुगौमोन मोनबायमोन गाग्लिगाग्लानो उफाय गैया बे सफा बोरायफोरा हाबफैफिनबाय नै मानसिया खमायबाय नालाय आरो माथोबाव ओमफ्राय आंहाबो ओरै थसक लामदों आंहाबो नै रेडि जानानै दंथ'खायो माला जायखानाय जायो दिनै ना गाबोन हनै लामखाबाय आङो उफाय गैया मालाबा मा जायो आंना फैनाय समाव जेलानाखि फैयो अब्ला माने एखमबा मोनाबोयो एखमबा बेलासि जाबोयो बोथोरा थिग नङा जेरै थननानै दोनदों ओरैनो बाहांहां मैखुन मोनामलायनायखौनो आङो बनानै थाफैनांगौ जायोना ओमफ्राय लामखालांबा एसे स्र' जानानै थायो नालाय गैला ओमफ्राय सान्दुङा नै दहाय एसे ओंखारदोंमोन भगबान मा जागोनथाय सनसना लामनानै खननानै पेकिं खालामगोन सानदोंमोन आङो उफाय गैया गान्दु गान्दा एसे लामदों आंबो ओमफ्राय माइरं लांदों आरोना जोंनि बे इरि माइनि माइरं जानो होननानै दाख्लैनो रेडि खालामना दोनखादों नालाय
मिलाव हैनानै आरनानै हाजिरा लानानै जावनानै दोनखानाय नालाय बेखौ लांदों आरो ना जा गावसिनावबो दंखायो मेरला खिन्थु इरिटानबो जानायसै आरो ना आरो बिमा बिफानि न'नि माइरंफ्रा गोथाव जायोना जेरैबाबो आरो ना दुगा जायोना जेरै आंबो माबा मोनसे लानानै फैबा दुगा जासोलायो अबेनिफ्राय लाबोनाय बिजिनिफ्राय लाबोनाय बा दा बिबोनाबो एसे दुगा जानांगोन ना न'निफ्राय लाबोनाय इरि माइ गोदान होननानै आरो ना थ' जानो होननानै लांदों आइ मा सानि सुहैबावबाय आं फिसाजो भगवान दसेनाबो आं साहा सुरुबनानै लाग्रोसै साहा लोंखांनानै केक काप गावनि काप आंनि काप सुनानै लाबोबावबाय साबोन दांनाङा होनखादां मा दे हर आं सुनानै लांबावबाय हनै सानिखौ मिनिना थैगोन रावबो गैयिनि जि खामनोसै आरो बियो गस्लायानो सिजोब्बाय ओमफ्राय दा खालाम साहा लोंखांबाय माने जोङो बिमा फिसाजो ओमफ्राय आलासिफोरा आलु बाथोनजों ओंखाम फिस फिस फास फास लांबाय आरो एसे आरो दान्दिसे उनाव नै आइ सना मा जाखो मामिया सुखांबायथ' बिखौ आये रावबो गैलाना गाग्लिलांजोब्बायना आब'मोना ना मा हो आब'मोना गाग्लिलांदों गोनायखां हारसिंनो मा खालामगोन नोङो सना आयै आं दानि सुखांबाय नामा बेखौ मा माने आं दानि सुखांबाय होनबाय आरो सुबावनो हा सुबावनो नामा ए देहाय दे भगबान बिदिबाथ' बिराद मोजांहाय थाथोंसैहाय टाइम पास फुंनिफ्रायनो होनखादों थांसै होननानै होनाय लोगो लोगो आरो ना मोनथिनाय लोगो लोगो आरो माथि गाबना फैदों आं फुरा लाजोबाखैसो भिडिअखौ आरो ना भगबान दे बिदिनो टाइम पास जायाबा उफाय गैला बियो बा माथो रोंथारदोंथ' गथ'आ मोजाङै सु फिसाजोल' मावबाथ' जायाना आहाबो आंनि खामानिखौ मावनांगोन माने आं मैगं हाननानै आखायाव लाबाय नै थालिर दाउखा दङ आं दाख्लै बांलानिफ्राय लाबोनाय बेखौनो आलुजों लाब्रा संसै आरो बुट सोमनाय एसे दङ बेखौबो होनानै स्रायनो ओमफ्राय दा माने जि दावराव दावसि थाबाय थानायखाय रायलाय होनलाय जि लांदां बोरैबा दरसि मोनलायलांबाय आरो ना आं माबा गाबनोसो ओंखारो आंहा मोथो बिदि बोरैबा लांदां जाबाथाय आरो ना खम समैसो आरो आलासिफोरानो मैगंफोरखौ हुलुस थुलुस हानानै गावसोरनो अरदाबाव हुलुस थुलुस बहायहैगोरलाबायोमोन दा एकदम खालियानो हारसिं सिरि मावबाय थानोसै आं लोगोसे नैबेखौबो एवबाय खांख्रिखला आलु पटल थाइसे होलायनाय बादाम गरनैसो सोमनाय आरो ना आरो फिसालानो पटल थाइनै एवबाय गैया बेनो ओंख्रि आरो स्राय मोनबाय आंना नै बुट होलायलायनानै संबाय आङो जाबाय बेनो ओंख्रि ओमफ्राय मोनानि ओंख्रि गोजां एसे दङ दालि दङ भाजा दं सेस फुदुंस्रांजोबखाबाय आं सिन्था गैला आरोना ओमफ्राय नै मालाय ओरैहाय फिसाजोआ मालाय बिमानो माने बिबोनाङा लाबोदों आरोना जि मोजां कालारनि दख'ना लाबोना होलांबाय नै माइदिनि मालाय माइया सुनानै फोरानबायबो साइडआव गोसोमहां ओमफ्राय बे गेजेराव माबा आरोना मा होनो गलाब कालारनि आगर जि मोजां फास्रा गोसोमजोंबो समायगोन ओमफ्राय गलाब फास्राजोंबो समायगोन आरोना एकदम आंहासो कालारखौ फसायब्रेलायबायहाय मालाबा दाहार गाननांसिगोन आरोना बिखुनजो बिमानिफ्राय रायजा गुलायनाय जाखां लोंखां दान्दिसे उनाव आसना जोब्बाय जाथ्रा गाना जोब्बाय होननाय बायदि नै थनफिनलायबाय आरोना टनटना राननो मोननानै जा मोजां मोनबाय आङो बबे गाखोदों ये कृष्ण गोलैबा नोंखौ देखायाहाय आङो गस्ला गानना मा गानना गेलदांदांनो दुगैखांनानै गानखादो खनसेनो जाबजोब मोजाङै आइ मा गोलैगोनथ' हाद्रि बायो गोलैया ए कृष्ण गानजायो नों गाननोबालाय बिनाफोरजोंबो रेडि जानोसै आरोना माथो उफायबाव बिसोरबो थांबाय जोंबो थांनोसै गैखाला बिसोरनाबो गैला नालाय ओमफ्राय जोंनाबो गैखाला एखे स्कुल खुलिनाय एसे जि दंबावो र' दहाय सुनाया आरो दंबावो जोबा आरोना सुबाबो जोबा थिखांबाबो जोबा सोबाबो जोबा खनबाबो जोबा हरे कृष्णसो रौना होबाय होनाया ओमफ्राय नायलाय आयै सोरबा थांबाबो गाबो सिथामा गाव थांबाबो गाबो नागारबाबो गाबो नागारलांबाबो गाबो हामा सना हामा आया नै गाबनायखौ नुबाय नै गाबनायखौ नुबाय बिमाया आयै हामा सिथारदो थांसै सुनाफोर टाइमालाय बारा जायाखैमोन बाबायासो दाय जाबाय हनै देरथा आरोना नै नुजाबाय मा आइ सना नङा थांसै सुनाफोर जानाय नंला आरोना गाबु फुगुनि गेजेरजोंबाबो जों रौना होनांसिगोन बारबो बारलागासिनो नै बिलाइफ्रा बारलागासिनो दङ नै फुल टेंकि मारिनानै लाखाबाय सिन्था गैला एबार उरायदोल' दे गाखोदो जेने थेने मोनफैबाय किमान एइटु 30 टका तो नहीं आरो एक दे बेनो मा बेनो लादो बेफोर जायगायाव फैबाय नालाय खरसा पातिया बेलेग जालायबाय भगबान एसे थाथ'दोंमोनलाय आङो
गाइखेर उइखेर दे बोरो न'निफ्रायनो आइसक्रिम भगबान लाबाय जै गाबदों गाबनायनिफ्राय जै सालायदों उन्दुनायानो उन्दुनायसै आरोना ओमफ्राय थाथ' सुथ' गैया बेद्राय जोब्बाय ओमफ्राय नैबाय ओंखारख'नो हालायलायाखै आं ओरैबादि ओंखारख'नो हायाखै दसे थाहाबलायनांदों आरोना 10 मिनिटसो आल्ला हाफिज रुमाव मोनफैबाय जोङो नै इसिं राजानि साइकेल सुकेलासो ओरै बजा जानानै दंथ'यो आरोना जोंबो गैयामोन नालाय थ' गोबाव जोंहाथ' नै नारसो नुस्रो गालांखादों बाहेरायाव दोनलांबा बांसिन गुबुं गुबा जायोना फिसाला दासो नै बेखौ खेवबाय आरोना बाबा खोरखिफ्रा खेवहरग्रो सना आयै आयै इसोर टेन बेटारखौ अन खालामहरग्रोदो आसारफ्रा थिग गैना गैला आंनालाय भगबान अत दिन हইল एक मास हইল अरे कृष्ण खम खामानि ओंखायनो ओंखारबोथारदों आङो आरोना ओइ मालाबानो थिनथा जाबायानो एसे थाथ' सुथ' र' साफा जाग्रोनांगौ ड्रेस गानस्लायनो ओमफ्रायसो जा हा माला लानाय बेखौ माला लानाय सलायखौ मानो फैसा लाया जानो फैसा लादों आरो सोर लाखोमानाय आं बुजियाबावसो जाहैदों आरो बवा सुनाफोर फटाफट साफाय खालामनानै लागोनसै एकदम खिगुलायनाय आरोना खिफिन टाइम मोनलायलायो ओमफ्राय माबाखौ आंबार खामानि मावनो आइसक्रिम लाबोनाया गलिजोबसो जाहैदों दा गस्ला गानस्लायनो बेखौसो हुलुस थुलुस जाग्रोनांसिगौ सोनाफोर उफाय गैया नोंबो गस्ला गानस्लाया मोजां जादोंना नोङो दा गस्लायाव गोलैथोंल' सासेखौ खुनुरुखुम गानहोबाय जानोसै आरो माथो सुनाफोरा आवलिसिगोन नालाय जाग्रोदो जानानै बोलो जादो एसे थान्दा जादो बे बुफ्रा मावबाय थादो जायगायानो खावसे फोसाबखांबाय खावसे फोसाबखाङाखैमोन आङो नै मालाबानो हुलुस थुलुस अखा हाबाय जुदिअ' बोरैबा 20-25 मिनिटसो लेट जानांगौबानो नै लागावसो लोगो मोनखासिगौमोन आरोना ओरैबादि जुब जुब अखा हाखाबाय भगबान गैलामोन आरो बेखौ लोगो मोननांगौबा नायदो ओमफ्राय बिसिना सिङाव हाबसोनाय मानाय धुला धुलि साफा खालामनानै गगा मोनजोब्बाय आङो भगबान गन्थंआनो जाला आरोना अरजाला नै जाबायानो साफा खालामखायाखै माखासे खामसालिखौल' साफा खालामनानै साइकेल सुकेल बहनग्रोदों आङो सुग्रोनानै आरोना ओरैबो दंबावो उल्थासो जारला एसे हाबाफारिफोर स्रां खालामनानै साहा गुब फुदुंनानै लोंनानैसो आं हाजिर जाफैबाय आरोना माने गथिखे जोब्बायानो खामानिफ्रा ओरैबादि जै रुमाव हाबदों आइसक्रिम जाखांदों बेनिफ्रायनो हुलुस थुलुस मोनागुलायबाय ओमफ्राय नै ओमफ्राय नै बाल्थिंजाय जि जानानै थाबाय आरोना गाबोनफोर सुनोसै मानोथो बेयाव बुंफैखो नोंलाय बे जाबाय दे फार्स्ट नाम्बार दिनैनि दिनै आंना बिदिनो थांबाय वाथो स्कुल खुलिनो लागाफ्रावलाय बहाथो थाबाय थानो मोननो आजादिनो फैनानै गरम दुंहाव आबहावा मोनफैलायबाय आरोना आरो जोंना एसे रुमा गरमानो माने सान्थि मोनफैयाखै आरोना गाज्रि मोनथारदों आरो खामानि लेथार फेथारजों जाबजों दा बुंसै थ' जेखियानो जादोंला जायफोरा आंनि बे गेमखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच